सेक्रिफाइस आरो गोबां बाथ्राफोर खोनासंनोबो गोनां जाखायो बा सोरजोंबा जुमुदै मुजु जानोबो हागौ सोरजोंबा गोखाबो बुंजानो हागौ सोरजोंबा गोखैबो बुंजानो हागौ सोरजोंबा गोदैबो बुंजानो हागौ नङा होमबा रायजोफोर आदसा रायजोफोर गासिखौबो दिनैनि नैबे गोदान भिडिअ बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि लागै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैबावबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो बे कन्टेन्टनि गेजेरजों माबा मोनसे नङा माबा मोनसे बुजिनो हागोनखौ आङो आसा आरो मिजिं खालामबाय स' रायजोफोर दिनै बोथोरा एसे गुबुंले भिउफोरा एसेबां मोजां जायाबो जानो हागौ एनिवे नोंथांमोना भिउफोरखौ बारा मेटार खालामनाङा नाथाय कन्टेन्टआ जोबोर मेटार गोनां अके रायजोफोर बेनिफ्राय दिनैनि मेन कन्टेन्टआ जाहैबाय नोंथांमोनाहाय नैबेथिं बेक साइडआवहाय मोनसे हाजो नुदों जानो हागौ आंनि बेकग्राउन्डआवहाय बे हाजोआ एक्सुवेलि बर' हारिनि एक्स एनडिबिफोरनि थाखाय आरो जों बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिन बायदि हाजो मोनसे जानानै थाबाय नोंथांमोना हयथ' खोनाबोबाय थादों खोमादां एक्स एनडिबिफोरनि प्रथम ट्रेनिं जानाय जि जायगा बे जायगाया नैबे हाजो नैबे हाजो नुनायनि ओरै सोनाबहा एसे सोनाबहा 1 किल'मिटारसो गोजान थांनानै आरोना रायजोफोर 1 किल'मिटारसो गोजान ओरै सोनाबहा थांबानो बे जिहेतु एनडिबिफोरनि प्रथम ट्रेनिं लाजेननाय जायगा बेखौहाय मोनो आरोना रायजोफोर जोङो खोनाबोदों आरो मोनथिबोदों बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय बे हाजोआवहाय जोंनि एनडिबिनि नामावहाय सानै बिदा बिफं सासे बिमानिनो मिथिबायना रायजोफोर सासे बिमानिनो असे सानै बिदा बिफङाहाय एनडिबिनि मुङावहाय पुलिसजों आर्मिजों गावथारजादों मिथिबायना रायजोफोर बे हाजोआवनो जोबोर दुखु गोनां बाथ्रा बियो अनलि सानैल' नायल' जाल' बिदा बिफंमोन फिसालामोन सानैल' फिसालामोन बेखौ माने बै समायावहाय दिनैनिफ्राय प्राय मिनिमाम जुदि गोरोन्थि जायाबा 10 बोसोरनि सिगांनि बाथ्रा बे हाजोआवहाय गावथारजादों आर्मिजोंहाय रायजोफोर मिथिबायना गोबां काहानिफोर जानानै थांबाय गोबां जारिमिनफोर जानानै थांबाय नैबे जोंनि जिहेतु बे हालामावहाय गोदो जेब्ला जोंहा एक्स एनडिबि सारमोनाहाय संग्राम खालामदोंमोन हारिनि थाखाय नांसोमदोंमोन बै समावहाय पाब्लिकफोरा जों रायजो राजाफोरा नंगौ गोबां माबायाव असान्तियाव दंमोन किन्तु नाथायब्ला बै समावहाय मोनसे सेन्टिमेन्टआ दंमोन दे रायजोफोर बड'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे सेन्टिमेन्टआ बै समावहाय बयबो रायजो राजानियाव दङमोन जुदिअ जोङो असान्तियाव दंमोन आर्मि पुलिस गिलुं गिलुं बबेबा समायाव जोङो न'आव थानो हायामोन नङा होमबा बबेबा समायाव एनडिबिफोरखौ ओंखाम जाहोनायनि दै लोंहोनायनि जिरायनो थाखाय सियार होनायनि जोंहा दाय जादोंमोन बिनि थाखाय आर्मि पुलिस फैबानो जों खारनो गोनां जायोमोन गोबां असान्तिमोन नंगौ नाथाय मोनसे बाथ्राया जाबाय सेन्टिमेन्ट हारिनि थाखाय जिहेतु बड'लेण्डनि मुभमेन्टनि जि सेन्टिमेन्ट बियो 100% दंमोन आरोना रायजोफोर बेनिफ्राय आं मा बुंनो नागिरदों बे बाथ्रानि गेजेरजों रायजोफोर मिथिबायना आर्मि पुलिसनि अपारेशन खालामनाय आर्मि पुलिसनि सिग्रोमनाय आर्मि पुलिसनि नागिरनाय गोबां माने असान्तियाव दंमोन आरो किन्तु जोंहा बे अखान्तिया बेबायदि असान्तिया दायो गैया नंगौ थिग जों गैयाखौनो होनना बुंनांगोन सिगांनि बायदि आर्मि पुलिसखौ गिनानै जोङो हाग्रा बंग्राजों थाखोमानो गोनां नंलिया बे थिग कारेक्ट जोंहा प्रमद बर' सारा बुंबाय थायो सिगां बेबायदि आर्मि पुलिसजों जोङो नुजानो हायामोन आर्मि पुलिसनि सिगाङाव जोङो गसंनो हायामोन जोंहा गिनाय दङमोन नङा होमबा बेनिफ्राय दायो बे गिनाया गैलिया असान्तिया गैलिया सान्ति फैबाय होननानै जोंहा प्रमद सार आरो दिपेन बर' सारमोना बुङो किन्तु बिनि गेजेराव दिनै बे असान्तिया गैला थिग किन्तु जोंहा आरोबाव असान्तिया हारिनि जिहेतु सेक्रिफाइस खालामबोनाय जाय दावहारुफोर बिथांमोननि थाखायनो आरो हारिनि थाखायनो जों रायजो राजाफोराबो असान्तियाव दंमोन नङा होमबा दिनै बिथांमोनाबो जे जेलाव थानांबाय जेल जानांबाय बिथांमोना जेलनिफ्राय उदां जायासै दा रायजो राजाफोरा हान्थि नाथाय बै जायफोरा हारिनि थाखाय थै थांनांसोदोंमोन बिथांमोना असान्ति बाथ्राया नैबे आरोना जोंहा प्रमद बर' सारा बुङो रायजो राजाफोरा दायो हान्थियाव जाबाय आर्मि पुलिसखौ गिनो गोनां गैलिया सिलाय बारुदजों थैनो गोनां गैलिया बे बाथ्राखौ बुङो किन्तु रायजो राजाफोरा नंगौ बेफोरबायदिनिफ्राय एसे हान्थियाव दङ नाथायब्ला दिनै जाय हारिनि थाखाय नांसोमबोनाय हारिनि थाखाय गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामबोनाय बेबायदि मानसिया दिनै असान्ति नङा होमबा रायजोफोर जोङो बुंनो हाया जे सान्ति गोजोना जोंनियाव फैबाय होननानै नङा होमबा रायजोफोर जुदि बे हान्ति सुक्ति एकर्डआवहाय बिटिआर एकर्डआवहाय जुदि बिथांमोननि थाखाय जुदि गोग्गोमहै गोराहै जुदि मोनसे एग्रिमेन्ट थानायमोनब्ला नङा होमबा रायजोफोर
जोंहा एक्स एनडिपि जोंनि हारिनि थाखाय थैसोमनाय हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाय मानसिफोरनि थाखाय जुदि मोनसे गोरा मोनसे जुदि एग्रिमेन्ट थानायमोनब्ला बिथांमोननि गोजोननि थाखायबो नङा होमबा बै एकर्डआहाय बेसेबां मिनिंफुल बेसेबां ओंथि गोनां बेसेबां मोजां बुंजानाय बेसेबां बाख्नायजानाय जागौमोन नङा होमबा रायजोफोर आंनि मथेबा बेखौ आं सानो आरोना रायजोफोर बे मोनसे बाथ्रा थांबाय रायजोफोर बेनिफ्राय गुबुन मोनसे बाथ्रायाव फैदो जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों जोंहा दिपेन बर' सार एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारखौहाय बायदिसिना सोंखारिनायनि सायावहाय जोंहा एबसुनिफ्राय माखासे वार्निंफोरखौ होनायखौ जों नुनो मोनदों दा बेयावहाय आं एसे कनफिउस जादों बे वार्निंखौहाय जायफोरा ससियेल मिडियायाव बुंदों बिसोरखौल' बुंदों ना बै रायजो राजाफोरा जायफोरा माने दिपेन बर' सारनि हेंथायैबो गोबां कमेन्ट्सफोर जोङो मोनो भिडिअफोरावहाय जेब्ला दिपेन बर' सारनि सायावहाय भिडिअफोर फैयो बाथ्राफोर बुङो अब्ला कमेन्टफोरा माने दिपेन बर' सार प्रमद बर' सार बिथांमोननि जानानै गोबां माने हेड कमेन्टफोर जोङो मोनो भिडिअ नङा होमबा रायजोफोर दा थिगानो आं बुङो आं सिगाङावबो बुंदों सिगांनि आंनि भिडिअआव बुंदों जोंनि हारिनि लिडारफोरखौ जोंनि गेदेमाफोरखौहाय जेसांखि गाज्रियानो जा जेसांखि भुल खामा मानो एसे मोजां रेसपेक्टफुलि डिसिप्लिनारि वर्ड्सफोरजोंहाय जोङो बाथ्राफोरखौ बुंनांगौ होननानै आं सिगांनिफ्रायनो आङो सिगांनि भिडिअआवबो आं बुंदों खनसे नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला नायहैनो हागोन आंनि भिडिअआव थांनानैहाय बेनिफ्राय नंगौ एज ए जोङो रायजो राजाफोरा जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा जों एज ए नर्मेल पाब्लिक हिसाबै ससियेल मिडियायाव बिब्दि जोंनि हारिनि खामानि मावग्राफोरनि सायाव बेबायदि सोंखारिलायनाय बायदिसिनाफोर फैबाय थायोब्ला एसे उसुबिदा नुयो गाज्रि नुयो खिन्थु जे जोंहा किसुमान मानसिफोरा बा किसुमान सुबुंफोराहाय जोंहा दिपेन बर'नि सायावहाय बाथ्रा बुंनायफोरखौ सोंखारिनायफोरखौ गोबाङा हयज' खालामनो हायै बायदि जादोंबो जानो हागौ सहायनो हायै बायदिबो जादों जानो हागौ जेरैबायदि दायो दिपेन बर'नि सायाव सोंखारिनाया बारानिफ्राय बारा जाबोबाय नङा होमबा रायजोफोर नट अनलि एक्स एनडिपिफोर नाथाय रायजो राजाफोरनि कमेन्ट्सफोरखौ नायोब्ला गोबां रायजो राजाफोरानो दिपेन बर'नि हेंथायै कमेन्ट्स खालामो नाथाय रिजोना मा कारना मा बेखौबो नायबिजिरनाया आंनि थाखायबा मोजां जागोनदां होननानै आं सानो रायजो राजाफोरा मा सानो मिथिया कमेन्ट खालाम जों रेसपेक्ट होनांगौ जे जोंनि हारिनि थाखाय खामानि मावग्रा हारिनि सिनस्रि होननानै जों एबसुखौ मिथियो नङा होमबा रायजोफोर दा जोंनि हारिनि थाखाय सानग्रा बिथांमोनखौ रेसपेक्ट होनांगौ थिगानो दा किसुमान रायजो राजाफोरनि गेजेराव थानो हागौ बिदिबो जिहेतु हयज' खालामनो हायाखै जिहेतु दिपेन बर' सारखौ बेबायदि सोंखारिबाय थादों बेबायदि बुंबाय थादों गाज्रि सोदोबफोरजों नङा होनबा जोङो सिगांनिफ्रायनो नुबोबाय थादों खोनाबोबाय थादों जोंहा माखासे एक्स एनडिपिफोर सारमोनाहाय एबसुनि सायाव प्रमद बर'नि सायावहाय माखासे हेंथाहै माखासे सोंखारिबोबाय थानायखौ जोङो नुबोबाय थादों ससियेल मिडियायाव नङा होमबा रायजोफोर जोङो बिथांमोननि भिडिअखौ नायनानै जोङो बुजिदों जाय एक्स एनडिपिफोराहाय दिनै दिपेन बर' सारनि हेंथायै बाथ्रा बुंबोबाय थादों बिथांमोना मा रिजोनावहाय बे दिपेन बर' सारनि हेंथायै बाथ्रा बुंबोदों बेनि कारनफोरखौबो जोङो मिथिबोदों बिथांमोना बिनि रिजोनखौबो बिनि कारनखौबो बिथांमोना फोरमायबोदों भिडिअनि गेजेराव जोङो मिथिनो मोनो जेरै दायो दिपेन बर' सारखौहाय बुंनायाव दिपेन बर' सारखौ सोंखारिनायाव जों रायजो राजा हिसाबै गोबां समाव हयज' खालामनो हायै बायदि धोरज' हमनो हायै बायदि जोङो जायो नङा होमबा सहायनो हायै बायदि जायो किसुमान बाथ्राफोर जिहेतु दिपेन बर' सारखौहाय बुङो दा थिग बेबायदिनो जोंहा एक्स एनडिपि सारमोननियावबो बे सहायनो हायै सैज' खालामनो हायै हजम खालामनो हायै घटनाफोरा समस्याफोरा बिसोरनियाव दोङो बेखौ बिथांमोना फोरमायबोगासिनो दङ बिथांमोननि बुंनाय जिथु स्टाइल बिथांमोननि बुंनाय जिथु रिजन बेखौ जोङो बिथांमोननि भिडिअफोराव जोङो मोनथिबोदों नङा होमबा रायजोफोर बे बाथ्रानि सायाव आंहा बुंनो गोनां इसिबां बाथ्रा गैया एज ए नर्मेल पाब्लिक हिसाबै आङो नैबेखौसो बुंनो नागिरदों रायजोफोर किसुमान समायाव नंगौ जोंहा एक्स एनडिपि सारमोननिफ्रायबो गोबां मा होनना बुङो आनडिसिप्लिनहै वर्ड्सफोरा सोदोबफोरा ओंखारो गोबां बांद्रायनायखौ जोङो नुयो नङा होमबा रायजोफोर खिन्थु बिनि सोलायहाय ससियेल मिडियायाव बिदि गावजों गाव दावराव जालायबाय थानायनि सोलाय
जुदि फेस टु फेस लोगो हमलायनानै प्रब्लेमफोरखौ समाधान खालामनो सल्भ खालामनायनि राहा दोङो ना गैया आसलते नङा होमबा रायजोफोर ससियेल मिडियायाव बिदि गावजों गाव दावराव जालायबाय थानानैथ' जेबो फिथाइ थाइखाया जों मिथिखायो नङा होमबा रायजोफोर खिन्थु बिनि सोलाय जुदि एसे फेस टु फेसै एसे लोगो हमलायनानै मोजाङै माने गोरोबलायनानै सावरायलायबासो मोजां फिथाइ थायगोन नामा आं बेखौसो बुंनो नागिरदों आरो नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय आं रावनिबो साइडनि जानानै बाथ्राखौ बुङाखै दे रायजोफोर एज ए गेजेरनि जानानै एज ए नर्मेल पाब्लिक हिसाबै जोंबो नंगौ गोबां समावहाय जोंबो एसे उसुबिदा मोनो जिहेतु गोबां सोंखारिलायनाया ससियेल मिडियायावहाय बारा जाबोबाय नंगौ उसुबिदा नुयो गाज्रि नुयो बेलेग हारिनि बेलेग जातिनि मानसिफोरा मिनिनो खाबु मोनो सैथो खोथा पलिटिकेलनि बाथ्रायाबा बेलेग नङा होमबा रायजोफोर पलिटिकेलि राजखान्थियारि बाथ्रायाबा बेलेग जिहेतु पलिटिकेलाव हाग्रामाखौ बखिना प्रमद बर' सारखौ बखिनाय बे आलादा बाथ्रा खिन्थु एज ए हारिनि सिनस्रि होननानै जितु आबसुखौ जोङो मिथियो आरो गनायनानै लायो दा नैबेनि बाथ्राया एसे आलादा जायो होननानै जोङो सानो आरो नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय आङो नैबेथिं आबसुनि जोंनि अल बड' स्टुडेन्टस इउनियन बिथिंनिफ्रायबो आं नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों अबसे डाइरेक्टलिथ' जोंहा दिपेन बर' साराहाय गावनि खुगाजों बुङाखै जे आंखौ बिदि बुंनायनिफ्राय गोजानाव था आंखौ बिदि सोंखारनायनिफ्राय गोजानाव था आं वार्निं होबाय बिदि बुङाखै दिपेन बर' सारा गावनि खुगाजों खिन्थु बिथाङा बुंनायबो नङा आं मिथिगौ जों मिथिगौ नङा होमबा बिथाङा बुंनायबो नङा कारन बिथाङा सासे गियानि मानसि बिथाङा सासे गोरों गोरा रोंगौथि गोनां मानसि नङा होमबा रायजोफोर दा आं सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बे एखे बाथ्राखौनो दिनै बुंनो नागिरदों जे हारिनि हाबा मावनाय हिसाबै हारियावथ' मोनसे रोखोमनिल' मानसि थाया आरो हारिनि हाबा मावबा गोबां सेक्रिफाइस आरो गोबां बाथ्राफोर खोनासंनोबो गोनां जाखायो बा सोरजोंबा जुमुदै मुजु जानोबो हागौ सोरजोंबा गोखाबो बुंजानो हागौ सोरजोंबा गोखैबो बुंजानो हागौ सोरजोंबा गोदैबो बुंजानो हागौ नङा होमबा रायजोफोर बे गासैखौबो हयज' खालामनो गोनां जायो होननानै जों सानो आरो एज ए हारिनि लिडार हारिनि खामानि मावनाय हिसाबै एज ए लिडार जानानै नङा होमबा रायजोफोर जेरैहाय आङो आरोबाव खेबसे इन्डिबिफोरनि बाथ्राखौ बुंबावलायनोसैलाय दानियाबा नैबे जोंहा एक्स इन्डिबिफोर बिथांमोनाबो गोबां सेक्रिफाइस खालामबोबाय गावनि जिउ गावनि बेसेन गोसा सम गावनि लाइफखौ सेक्रिफाइस खालामनानै हारिनि थाखाय नांबोबाय बिथांमोनाबो हयथ' माबा मोनसे गोखा मोनजानानै दोङो खोमा हयथ' माबा मोनसे बिथांमोनाबो सयज' खालामनो हायै हयज' खालामनो हायै माने बेबायदि जाथायफोरा बिथांमोननियाव जानानै दोङो खोमा जायनि जाउनाव बेफोरबायदि बाथ्राफोरा सोंखारिलायनायफोरा ओंखारबाय थादों नङा होमबा रायजोफोर दा गथिखे गेजेरनि जानानै आं बेखौसो बुंनो नागिरो रायजोफोर बेबायदि ससियेल मिडियायाव गावजों गाव दावराव जालायबाय थानायनि सोलाय जुदि रायज्लायनायनि गेजेरजों समाधान खालामनो हायोब्ला खालामनाया मोजां होननासो बुंनो नागिरो आरो रायजोफोर जोंथ' आरो पाब्लिक रायजो राजा जानानै सोरखौ मा बुंनो नङा होमबा रायजोफोर एक्स इन्डिबिफोरखौबो जोङो सिबिबोबाय जोङो नङा होमबा रायजोफोर बिथांमोननि आन्दारावनो बिथांमोनजोंनो दैदेनजाबोबाय बिथांमोनजोंनो सालायबोजाबाय थिग बेबायदिनो आबसु जाय जोंनि बर' हारिनि सिनस्रि बिथांमोननि दैदेननायजोंनो जोंबो दैदेनजाबोबाय नङा होमबा रायजोफोर बिथांमोनजोंनो जोंबो लैहोरहै खामानिफोरखौ मावबोबाय हारिनि थाखाय एज ए रायजो राजा जानानै नङा होमबा रायजोफोर दा मोननैबो जिथु हंगदन नङा होमबा रायजोफोर आफाद मोननैबो आफादा थारमाने जोंनि हारिनि थाखाय मोनसे गोगोम खुन्थिया बायदिमोन आरो मोननैबो आफादा जों रायजो राजाफोरनि थाखाय इम्परटेन्ट नङा होमबा रायजोफोर बबेबा मोनसे इम्परटेन्ट नङा बबेबा मोनसे इम्परटेन्ट होनना जों बे मोननैनि गेजेराव जों बुंनो हाया नङा होमबा रायजोफोर दा किसुमान समायावहाय इन्डिभिजुवेल हिसाबैबो गोबाङा बुंदोंबो जानो हागौ जोंहा एक्स इन्डिबि सारमोननिफ्राय बेयो आलादा बाथ्रा नङा होमबा रायजोफोर जिहेतु एक्स इन्डिबिनि जानानै इन्डिबि आफादनि जानानै बुंनाय बे आलादा बाथ्रा नङा होमबा रायजोफोर आच्छा रायजोफोर भिडिअनि गेजेराव जुदि माबाफोर भुलफोर बुंफ्लांबायब्ला माबाफोर गोरोन्थि जालांबायब्ला अन्नानै क्षमा खालामगोन होननानै क्षमा मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय